आंनि मुङा नबिन बर', आंनि फिसाजोनि मुङा जुतिका बर'। बेयो माब्ला फरायजेननाय नोंनि फिसाजोआ जिहेतु डक्टर जाना फैबाय? बियो थांदोंमोन रासियासिम 2017आव आरो 2023 नि जुलाइआव बिहा रासियायाव MBBS कमप्लिट जाबाय। बेनिफ्राय रासियानिफ्राय जुलाइनि लास्ट उइकआव फैबाय न'सिम। फैनानै न'आव मात्र सानब्रैल' थानानै दिल्लीसिम थांबाय। दिल्लीयाव बिथाङा 5 माह थाबाय बेयाव, माने MCI नि थाखाय मेडिकेल काउन्सिल अफ इन्डियानि मोनसे बे इन्डियान रेजिस्ट्रेसननि थाखाय एग्जाम होनो गोनां जायोथ', माने बाहेरायाव फरायना फैनाया। दा बेनि थाखाय बे प्रिपेरेसननि थाखाय बे जिहेतु नोंथाङा बिफा हिसाबै बेखौ जोथोन लानायाव बा थाखा फैसानि गोबां माने जिहेतु आंखाल, दा माबायदि बेखौ हेफाजाब होनो नोंथाङा? थाखा फैसानिथ' जोबोद माने प्रब्लेम जादों फार्स्ट टाइमाव। आंथ' फिसाजोआ जि समाव माने रासियासिम थांगोन डक्टर फरायनो होनना बुंदोंमोन, आंनि माने गावखौनो माने जोबोद माने सिन्थायाव गोलैदोंमोन, गिनाय नांदोंमोन। दा रासियासिम एगार हरगोन जों माने एसे माबा जाहैगोन आरो लोगोसे थाखा फैसानि थाखाय जोबोद माने प्रब्लेमाव गोलैगोन। ओंखायनो फार्स्ट टाइमावथ' आं माने इसा खालामाखैमोन, राजि जायाखैमोन। उनाव जों माने गुवाहाटि बे जिथा कनसालटेन्सि अफिस दङ ख्रिस्टान बस्तियाव, रुस इडुकेसननि, बेयाव बेसिम जों फिसाजो, आं आरो बिमा साथामबो थांबाय। थांनानै मोजाङै रायज्लायबाय। बेयाव बिसोरो जथेस्थ' माबा होबाय, इनकारेज होबाय, जाहाथे लुन मोनगोन फरायनायनि थाखाय, माने इडुकेसन लुना मोनखायो, गतिके लुन मोनोबानो नोंसोरो थांनो हागोन आरो बाहाय माबा खालामनानै बेबायदि बुंनायाव आं माने सेस्था खालामबाय आरो। सरासनस्रा मानसिफोरा माने हिनजाव फिसा होननानै बुङो, माने एसे माने मा होनना बुङो, एसे जोथोन लानायाव बोरैबा खालामो। दा नोंथाङा दिनै माबायदि मोनदों, दिनै गोग्गानाय मोनदोंना? माने हिनजावसा फिसा होनबोला मानसिफ्रा माने बाहेरायाव एगार हरनो बायो, गियो। खिन्थु जोंहा फिसाजोआ उन्दैनिफ्रायनो बाय हाखुखि दोङो आरो। बे क्लास 7निफ्रायनो टंलायाव दोनबाय हस्टेलाव, अक्जिलियाम कनभेन्टआव फरायदोंमोन। ओमफ्राय आरो हायार सेकेन्डारियाबो गुवाहाटि कटन कलेजाव दोनबाय, थाबाय, फरायबाय। बेयावनो गुवाहाटियाव पिजिआव दोनबाय, जिहेथु 2 बोसोर गुवाहाटियाव थाबाय। गतिके बेहा मोनसे माने बाहेरायाव थानानै फरायनो हानायनि मोनसे माने बिनि केपासिटि दङ होननानै जोंबो सानना लाबाय। दा बेनिखायनो जोंबो माने दा रासियासिम एगार हरनायाव जों जेबो माने बादा खालामासै आरो। गोग्गानाय मोनदों, मानो होनब्ला जिथु रासियायाव पास खालामना फैनानै जिथु इन्डियान रेजिस्ट्रेसननि जि एग्जाम जायो, MCI इन्डियान मेडिकेल काउन्सिलनि जिथु एग्जाम, बे जोबोद फिसाजोआ बुंनाय मथे जोबोद गोरा। बेयाव 19टा साबजेक्टनि एग्जाम जायो आरो सानसेयावनो जायो एग्जामा, माने 5 आवार्स 5 घन्टा एग्जाम जायो। आरो बे एग्जामानो माने जोबोद टाफ होनना बुंदोंमोन। दा बेयाव जि खेबसे लागैनो पास खालामबाय, बेनि थाखायनो जों जोबोद गोजोननाय मोनदों। मानो होनब्ला बिसोर अल इन्डियानि बेसिसाव 40,000 स्टुडेन्ट दङमोन होनना बुंदों जोङो फिसाजोआ। बिनि गेजेराव मात्र 7,000ल' पास खालामदों। बे आरो बाखि 33 स्टुडेन्टआनो फेल जाबाय। बेखिनिया आरो नेक्स्ट 6 माहनि उनाव एग्जामा जायो, बेयाव होनो हागोन। जिहेथु जोंनिया खेबसे लागैनो पास खालामबाय, बेनि थाखाय जों जोबोद बिनि थाखाय माने गोजोननाय मोनदों आरो। बिगोमामोननिसिम मा खावलायगोन? आं बेखौनो खावलायो, जाहाथे गावनि फिसाला फिसाजोफोरखौ जाहाथे न'आवनो लाखिनानै फरायालासेनो माने लासै लासै बाहेरायाव दोननाय हरनाय बेफोरबायदिखौ खालामनांगौ। आरो जाहाथे बाहेरायाव फरायबासो माने बाहेरनि गियानखौ मोनो। आंहाबो जुदि फिसाजोखौ जुदि गुवाहाटि कटनाव फरायामोनब्ला बेखिनि खाबुखौ मोननाय नङामोन। जुदि न'आवनो थानानै जुदि खाथि खाला कलेजावनो फरायनायबा बेबायदि रासियाव थांनो मोननायनि लाइनखौ मोननाय नङामोन आरो। बेखौनो आं माने गारजेनफोरखौ खावलायो,
जाहाथे गावनि गथ'फोरखौ हानायसिम लासै माने गोदोरनिफ्राय गोदोर माने स्कुल कलेजफोराव होनो थाखाय नाजानांगौ आरो মই আপোনালোকৰ চেনেললৈ মই স্বাগতম জনাইছোঁ মোৰ ছোৱালী আজি ৰাছিয়াত 6 বছৰ পঢ়ি বহুতখিনি ভাল ৰিজাল্ট কৰি আহি মোৰ বহুত খুব অনুভৱ হৈছে মানে ইয়াৰ তাই পৰীক্ষাটো ৰিজাল্ট ওলোৱাৰ আগতে আমাৰ মাজতে অলপ দুখ গ'ল সেইটো দুখ লৈ যে তাই পঢ়া শুনাৰ তথাপিও তাই হাৰ মানা নাই দুখক লৈ দুখ মানে পঢ়াত হাৰ মানা নাই সি ভালকৈ পঢ়ি আহি তাই ৰিজাল্ট ভাল কৰিল তাৰ কাৰণে আমি বহুত সুখী গৌৰৱ অনুভৱ কৰিছোঁ গৌৰৱ অনুভৱ কৰিছোঁ আৰু বহুত মানে সুখী আমি আন মাতৃলৈ কি আহ্বান জনাব তেওঁলোকৰ যেনেকৈ ল'ৰা ছোৱালী হয় আহে আমাৰ তাত কিছুমান ৰাছিয়াত পঢ়িব যিবিলাক যাবলৈ ইচ্ছা কৰে সেইবিলাক আমাৰ পৰা মানে হেৰি পৰামৰ্শ ল'বৰ কাৰণে আহে আমি ভালকৈ পৰামৰ্শ দিওঁ আৰু আমি যেনেকুৱা মানে কৰিছোঁ সেনেকুৱাই কওঁ আৰু চব কথা খুলিকৈ কওঁ আৰু সিহঁতক সেইবিলাক মানে তাইক এতিয়া বৰ্তমানলৈ 3-4জন মানে আহি কিনে সুধি পিনে গ'ল ৰাছিয়াত পঢ়িবলৈ যোৱাবাৰো আহিছিল হেৰিৰ পৰা খৈৰাবাৰীৰ পৰা সিহঁতেও গ'ল ৰাছিয়াত পঢ়িবলৈ মাতৃ হিচাপে গৌৰৱ আছে আমাৰ কষ্ট হৈছে অলপমান আমাৰ মানে টকা পইচাৰ ক্ষেত্ৰত আমাৰ অলপ কষ্ট হৈছিল তথাপিও আমি মানে কষ্ট মষ্ট কৰিও হ'লেও আমি পইচা পাতি ওলাই তাই যি ইচ্ছা কৰিছে সেইটো আমি তাৰ মনৰ আশা পূৰণ কৰিছোঁ আৰু তাই মাক দেউতাকক যেনেকুৱা মানে পইচা পাতি খুজি তাই নিজেও মানে ভালকৈ পঢ়া শুনা মানে চেষ্টা কৰিছে ভাল ৰিজাল্ট কৰি আহিল সেইটো কাৰণে আমি একদম বহুতখিনি আনন্দ হৈছোঁ মই সিমান এটা মোৰ অসমীয়া ভাষাটো শুদ্ধ নহয় গতিকে মই অসমীয়াতে ক'ব বিচাৰিছোঁ যে যিহেতু আমাৰ ভাইটিৰ ছোৱালী জ্যোতিকা বড়ো তাই খুব আমাৰ গাঁওখনৰ ঘৰখনৰ গৌৰৱ এটা আনিলে আমি গোটেই সুখী হৈছোঁ আৰু আমি পিতৃ মাতৃ যেনেকৈ কষ্ট কৰি টকা খৰচা কৰি যি ধাৰ ধুপাৰ কৰি হ'লেও ছোৱালীজনীক শিক্ষা দিছে এই টকা পইচাৰ মূল্যখিনি ছোৱালীজনীয়ে ধুনীয়াকৈ বুজি পায় এই শিক্ষাখিনি আহৰণ কৰি আজি গাঁৱৰ অঞ্চলৰ ঘৰৰ যিটো আমাৰ গৌৰৱ আনিলে মই অত্যন্ত ধন্যবাদ জনাইছোঁ আৰু লগতে আমাৰ যিসকল দুখীয়া পৰিয়ালৰ অভিভাৱক আছে তেওঁলোকেও যাতে ল'ৰা ছোৱালীৰ প্ৰতি গুৰুত্ব দি এনেকৈ ল'ৰা ছোৱালী গাঁৱৰ ভিতৰৰ পৰা উলিয়াই নিব পাৰে তেতিয়া তাৰ বাবে মই প্ৰত্যেকজন ব্যক্তিকে মই ধন্যবাদ দিছোঁ আৰু যাতে ভৱিষ্যত এওঁতকৈও আৰু ACS IPS তেনেকুৱা আকৌ গাঁৱৰ ফালৰ পৰা ওলাই গ'লে মই আকৌ নথৈ আনন্দিত হ'ম গতিকে আমাৰ দুখীয়া গাঁও হ'লেও দুখীয়া পৰিয়াল হ'লেও এজনী আমাৰ ডক্তৰ হিচাপে আহিল সেইকাৰণে মই গাঁৱৰ ফালৰ পৰা ধন্যবাদ জনালোঁ আৰু ঘৰৰ ফালৰ পৰা মই ধন্যবাদ জনালোঁ আৰু গৌৰৱ মই অনুভৱ কৰিলোঁ ধন্যবাদ